दिनैनि सानखौ आङो गोथार सानजों लोगोसे गोजोनथाव मोनसे सानखौनो बुंगोन। बाथ्राया जाहैबाय, खौसेथि बर' सुबुं आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिबि मोनब्रै हान्जा लोगो नांनानै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जोङो बर'नि थामथि गोजोन गोरोबथाखौ खालामना लाना फैनो हादोंमोन आरो बे गोरोबथानि गेजेरजोंनो बर' कचारि अट'नमास काउन्सिलाबो दिनै दाफुंजाफैदों। दा ओंखायनो आङो दिनैहाय बे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जोंनि सानजारि सिमेन सापरि, बेनिफ्राय दिनै बर'नि थामथि गोजोन गोरोबथाखौ फालिनाय जि मोनसे हाबाफारि, बे बुब्लियावहाय बेखौनो आं बुंनो लुबैगोन जे जोङो नंगौ थारैनो बर' हारिनि थांनाय थैनाय बा रैखाथि थामोनथानि जुजिबोनाया गोलाव सम जाबाय। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म दैदेननायाव जों सोमावसारनायाव बाहागो लाबोदों। बे नंखाय मालाबाबो जानोबो हाया, बे मोनसे गोथां जारिमिनखा। दा बे सोमावसारनायनि गेजेरजों गोबां सुबुंफ्राथ' जिउ बावलांनांदों, बेखौथ' आरो गोलावै बुंबावनो गोनां दं बायदि आं मोना। दा बेनि सोमावसारनाय मुंख्लंफोरनि जिउ बावलांनाय बेसेन हिसाबै दिनै जोङो मोनफैनो हादों बुङोबा बांद्राय बुंनाय जाया। मोनफैदों जोङो जे जोङो बर' कचारि अट'नमास काउन्सिल मोनबाय बिटिसि गोरोबथानि दारैहाय। आरो दिनैहाय बिटिसि गोरोबथानि दफा बायदियै आं बेखौनो गोजोनथाव बुंनाया बेनो, मैया 26 जानुवारि भारतनि मोनसे गणतन्त्र सुबुं दारा मोनसे माने सानमोन बेयो। दा बे सानावहायनो आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों जे जोंनि एकर्डनि जि दफा, बेबायदियैहाय सानजाहा ओनसोला जोंना बर' रायजोनि ओनसोला बा बिटिसिनि ओनसोला बारायनांगौमोन, बिटिआरनि ओनसोला बारायनांगौमोन, बेयो मैया फोसावबाय। दा लखिमपुर जिल्लानि सिमलगुरिसिम सौफैबाय होननानै मैया फोसावदों। दा बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा, गोबाङानो रंजाबाय, रंजागोनबो। बेसेबा गोबाव नेबोनायनि मोनसे फिथाइ बियो बुंनो थाङोबा। आरो गुबैयैहाय सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआनो बर' सोमावसारनाय, बर' रायजो आलादा रायजो नागिरनाय सोमावसारनाय बांसिन मुंख्लं जाजानाय मोनसे जिल्लामोन बुंनांगोन। बाहायनो 534सा सुबुङा जिउ बावलांनांदों आरो खेबनै बेवहाय जोंनि हारसा आरो बर'नि गेजेराव दांगा हांगामा जालांदों, गोबां सुबुङा जिउ बावनांनाया बे बाथ्रा। आरो न' बां सावजादों, सिलिंखार जालांदों, धोन सम्फथिफ्रा खहा जाजादों, जिउ रैखाथिनि थाखाय खारनानै खारखुमानो गोनां जानानै खाथिनि अरुणाचल हाजोआव रैखाथि बादा लुनानै बेहाय थाहैनांदों। बेफोर जारिमिन, गोथां जारिमिन। दा बेनि गोबां सम जोंनि जुजिनायनि बा जोंनि गावखौ बावसोमनो हाबा मावबोनाय, गावखौ बावसोमनो हाबा मावबोनाय फिथाइ महरै दा जोङो मैया गोजोनथाव रादाबखौ मोनबाय। आरो बेनि थाखाय आङो गुबैयैहाय दुलाराय बर' फरायसा आफाद, बै समनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथां, लरेन्स इस्लारि बिथांमोन आरो लोगोसे दानि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथां आरो लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारि बिथां, लोगोसे खनिन्द्र बसुमतारी गाहाय नेहाथारि बिथांमोननो आं साबायखरखौ बावगोन आंनिफ्राय। आरो लोगोसे एनडिएफबि हान्जानि मोनब्रै, गुबैयैहाय रन्जन दैमारि मानगोनां बिथां, गबिन्द बसुमतारी मानगोनां बिथां, धीरेन बर' मानगोनां बिथां आरो लोगोसे सावरायग्रा बसुमतारी मानगोनां बिथांमोननोबो आं आंनिफ्राय साबायखर बावगोन। लोगोसे बे गोरोबथायावहाय खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै आं आरो आंनि गाहाय नेहाथारि अनिल बसुमतारी बिथां, जोङो बेवहाय बाहागो लानो मोन्दोंमोन गोरोबथानि सानावहाय। दा गासैबो बे जोंनि ज' जुथायै नाजानायनिनो मोनसे फिथाइ होननानै बुंनांगोन। दा बे जोंनि गोजोननाय लाबोबाय। दा मावनांगौआ गोबां दं, चेलेन्जेस गोबां दङ। बे चेलेन्जेसफोरजों जों मोगा मोगि जानानै सिगांलांनांगोन। दा जोङो मोनबाय, मोननायनि उनावहाय गावखुंथाय मोनफैनायनि उनाव बे गावखुंथायाव जि रांफोर हरो, बे रांफोरखौ रायजोनि मोजांनि थाखाय बोरैहाय जोङो मोजां खामानियाव बाहायनो हायो, मावनो हायो, बबे आयदानि सायाव बबे बिफानखौ जों बोरैहाय गोनांथि होनानै खामानि मावगोन, बे जोंनि गेजेराव रायलायनायनि गेजेरजों जों मावलांनो नाजालांबाय थागोन। नाथाय दा नैबे समाव जोङो जोंनि बर' कचारि अनसाय गावहाय खुंथायनि गामिखौ दाबो सरकारा फोसावथ'वाखै। सरकारा फोसावैनि जाहोनाव जोङो बियाब दानो हाथ'वाखै। बियाब दानो हायैनि थाखाय जोङो बिसायख'थि खुंनो हाथ'नाय जायाखै बा बिसायख'थि खालामजायाखै। जेब्लासिम जोङो बर' कचारि अनसाय गावहाय खुंथायनि बियाब दानानै मोनसे बिसायख'थि खुंनानै आबुं मोनसे खुंथाय दाहैनो हाया, अब्लासिम जोंनाव रां बावजायाबा गोबां फैनाय नङा। बिदि सामलायनो आन्था एसे एसे हरगोन। दाथ' जोङो 13 कौटि 50 लाख रांल' मोनो। जोङो नायनांगौ जायो धुब्रिनिफ्राय सदियासिम आरो बराक भेलि जोंनि बिदा फंबायफोर दङ, रियां ब्रु होननाय बे हारिफ्राबो जोंजों बर' फोलेरनि, मंगलिय फोलेरनि, बिसोरबो जोंजों दा दंफायो। दा बिसोरखौ बेखिनि रांजों नायनांगौआ एसेबां गोरलै नङा। दा ओंखायनो जोङो लुबैनाय, रायजो राजा जोंनि सायाव जि मोनसे मिजिं दं, रायजो राजा जोंनि सायाव जि मोनसे लुबैदों, बेखौ जोङो मावना होनांगौआ बे एसे रांजों बियो गोजोनथाव मालाबाबो जानो हाया। ओंखायनो बेनि थाखाय जों खौसेयै हाबा मावलाङोबा सरकारखौ नारसिननांगोन सम सम। आरो जोङो नारसिननायनि गेजेरजों जोंनि मोननो गोनां खाबुफोरखौ जों आदाय खालामना लानो हानांगोन। ओंखायनो जेबो फाराग थानो नाङा। बर'आ सोमावसारनायजों गोबां सम जोङो बाहायबोबाय, खहा खालामबोबाय समखौ। फरायनायनि बाथ्राखौ बुंनो थाङोबा, दिनै फरायनायनि सम फैबाय, दिनै खामानि मावनायनि सम फैबाय। बाथ्राया बेनोखा, रोखाखा। जों बयबो साग्रिद सांग्रांबो जानांगोन आरो मोनथिनानैबो लानांगोन, बुंनांगोन। जोङो दिनैनि मुगाया टेक्न'लजिनि मुगा, बेसेबांबो एडभान्स जानो हमबाय, गोदान सोदोमस्रिनि बारा जोंनि मोदोमाव नांबाय। आरो बे मुगायाव जोंहा आलादिङा थानाय सम नङा बियो। गाव गावखौ दानो थाखाय, गाव गावखौ जिउनि थांखिखौ जाफुंहोनांगौबा, दिनैनि मुगाखौ आं बुंनो लुबैगोन, बे गोनोखोनि बादायलायनाय मुगायाव जोंनि बाव माने बुंनो गोनां बाथ्राया बेनो जा बा जोङो रोखा जानांगौ बाथ्राया बे दिनैनि मुगाया, आं बुंगोन, गोरों सुबुंफोरनि मुगासै, मावथि सुबुंफोरनि मुगासै। आरो बेखौ जोङो जुदि गोसोआव बा जोङो बुजिनो हायाबा, बेवहाय जों गोरोन्थिजों मोगा मोगि जानांगोन, जेंनाजों मोगा मोगि जानांगोन। आरो जोङो जोबनायाव जिंगा सिहोनाय सिनायनि अनगायै दुखुल' मोननांहैनायनि बागै जेबो जानाय नङा। ओंखायनो मावथि जानांगोन, गोरों जानांगोन। आरो जाय सुबुङा गोरों जाबाय, मावथि जाबाय, बेहा बिखायाव गोहो फैयो आरो जायखिजाया जेंनाजोंनो बे मोगा मोगि जानो गोहो मोनो। नाथाय जेब्ला नोङो मोनथिला, जेब्ला नोङो बुजियाबो, मोनथियाबो, रोङा, अब्ला नोङो इनफेरियरिटि कमप्लेक्सआव माबा मोनसे गोनो गोथो, जेबोखौबो रोखा बुंनो हाया, जेखौबो रोखायै माबा बुजिनो हायिनि जाहोनाव नोङो गावखौनो माने भुगिनांबाय थागोन, गोसो सिङाव दुखु मोननांबाय थानाय बेफोर जायो। नाथाय जेब्ला नों गोरों जाबाय, नोङो मावथिखाबो, नोंनाव गोहोआ थाखागोन। नों जायखिजाया जेंना फैयाथों मानो, बेजों मोगा मोगि जाना सिगांलांबाय थानो हागोन, बेखौ जों फोथायनो हायो। ओंखायनो मुगाया दिनै जेरावहाय जोंखौ थोनबाय, हुसियारि होबाय, ओरैनो जिरायनानै थानाय सम नङा, दान्दिसे जिरायनानै थानाय सम नङा। बयबो बावहाय हारि दानायनि खामानियाव जों मोजोमनांगोन। बर'नि राजखान्थिया गमामायैनो हारि दानायनि राजखान्थि, नेहाथ एखुथा गावनि मुलाम्फा नागिरनाय बे सम नङा। बड'फाया जे सिमां नुदों, बर' रायजो राजा जोंनि मुंख्लंफ्रा जे थांखि मिजिंजों जिउ बावलांदों, बेखौ जोंहा मावफुंनांगौ जोंनि बिबान। ओंखायनो बेनो बाथ्राया, बड'फानि जि मोनसे सिमांमोन बा जोंनि मुंख्लंफोरनि, जोंनि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायफोरनि जि मोनसे सिमां, बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा जौगासार हारि दानायनि, बे दाबो जाफुंजोबाखै। आरो जोंनि बर' सुबुंनि गेजेराव मोनसे गिदिरथार आंखाल दङ दाबो, बे जाहैबाय सुबुं धोन, हिउमेन रिसर्सआव जों दाबो आवगायनो हायाखै। आं बुंबोबाय थादों, सम सम मिथिं माथामाव बुंदों आङो जे जोङो दिनै दाबिनो रोंबाय, संबिजितनि मोनथाय नागिरनो रोंबाय, नागिरबाय जों, मोनबायबो जों दिनैहाय। नाथाय दिनै मोनखांनायनि उनाव सामलायनो थाखाय जोंहा मानसि गैया, जोंनि मानसि गैया, गोरों मानसि गैया। दिनै नाय नोङो, बर' कसारि अनसाय गावबुरा खुंथायाव प्रिन्सिपाल सेक्रेटारि बा गुबुन गुबुन आयदानि बिफाननि जे अफिसियेल बा अफिसार्सफोर, बुंनो थाङोबा बिबानगिरिफ्रा गुबुन हारियानो जोब। दा बेबायदिबा मोननानैबो मालायजोंसो सामलायजानो गोनां जायोबा, बेवहाय दुखु मोननांनायनि अनगा आरो माथो दंबावो? दा ओंखायनो बे आंखाल, बे सुबुंधोननि आंखालखौ सुफुंनांगौआ जोंनि इयुन जोलैफोर, जोंनि उन्दै उन्दै दा जाखांबोनाय फरायसुला फरायसुलिफोरनि सायाव बे सोनारनानै थागोन। आरो बेवहाय जों मोजां मोनसे लामा दिन्थिनानै बिसोरनो सोलोंथाइ मोनहोनायनि जि मोनसे खाबु, बेखौ मोनहोनो हायाबा, जोंनि साननायफ्रा, बड'फानि जि सिमांमोन, जोंनि मुंख्लंफोरनि जि मोनसे थांखि थाखायखौ लानानै जिउ बावलांनाय बा आइ आफा रायजो जि मोनसे जोंनि सायाव मिजिं थिनाय गोथां मिजिङा, बियो आद्रि गोलाव जालांनो हागौ। ओंखायनो जों खौसेयैनो खामानि मावनांगौनि गोनांथि दंथारो आरो जों मावलाङो। बर' कसारि सोरखारा जों रायलायबाय, जोंनि डब्लिउपिटि आरो बिसिनि मन्त्रि, ट्राइबेल एफेयार्स मन्त्रि डक्टर रनज पेगुजों जों गले गले रायलायबाय। बिथाङा मोनसे कमिटि दाना होबाय, बियो नटिफाइड जासिगोन। बे कमिटिया एसे नायबिजिरगोन जोंनि जिल्लाफ्राव जों जेसेबां गामिफोरखौ जमा होबाय, बे जमा होनाय गामिनि सायाव बिथांमोना मोनसे जाहैबाय। आङो दाखालि थांनाय 23 डिसेम्बर खालि आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ धेमाजियाव लोगो मोनदोंमोन। मोनसे प्रग्रामाव फैदोंमोन बिथाङा। बे प्रग्रामाव लोगो मोननायाव बिथाङा सोंदोंमोन जे सनितपुर बिसनानि बर'फ्रा दा मा साननानै दङ? आं बुंदोंमोन जे ओरैबो गैया, ओरैबो गैया। बिथांमोनाथ' ना बिटिआराव दं ना बिकेडब्लिउसिआव दं। बर' कसारि अनसाय गावबुरायावबो गैया बिथांमोना, बिटिआरावबो गैया बिथांमोना। मोनसे हेंगिं मोनसे हालोदाव थाबाय बिथांमोना। ओंखायनो माबा मोनसे फाइनाल जानायखौ लुबैबाय जानांगौ, माने बिटिआराव नङाबा बर' कसारियाव बे फाइनाल जानायखौ लुबैबाय। मानोना डेभेलपमेन्टनिफ्राय, माने जौगाखांनायनि जि मोनसे जों खाबुफोर मोननांगौ, बेनिफ्राय बिथांमोनहा डिप्राइभ जानानै दङ, नासय जानानै दङ। दा बेनिफ्राय बिथांमोनहा बारग'नो लुबैबाय। आं बेखिनिखौ बाथ्राखौ बुंदोंमोन। दा गमामायैनो मैया गोजोनथाव बाथ्राया बेनो, खोनासंलांदों आं बुंनाय बाथ्राखौ। ओंखायनो बे माबाफ्राबो मोगथांबो जानानै फैबाय। आरो जोंबो दिल्लीयाव दाखालि ज' थांनानै नारसिनहैनाय जाबाय। बेफोर गासैबो खामानियाव फैदों बायदि मोनो आं। दा ओंखायनो दा नुबाय मा, थाबैनो बे सनितपुर बिस्वनाथनि जि गामिफोरखौ बिटिआराव सोगोन, आद्रा थानाया जोंजों फैगोन। बेखौ लानानैबो बिसोर माने बियाब दानायनि जि मोनसे हाबाफारि, बियो आरोबाव जोंनो सम लाबावनो हासिगौ। ओमफ्राय बियाबा जोंना बारायनोबो हासिगौ, आं जि फोथायनाय दङ। मानोना सन्दीप बिश्वनाथखौ जों लाफाखाथारनाय जायाखै नालाय। ओरै खोलानि ओनसोलाथ' बिसिना बिथांमोना हाबखानाय नङा। दा बिथांमोना हाबैया ओरैहाय फैगोन जोंजों, बेयो मोगथां। आरो जेब्लानो बिथांमोननि माखासे ओनसोला ओरैहाय फैगोन, अब्लानो बियाबा बारायगोन। ओंखायनो बेफोर गासिबो खामानिफ्रा हयथ' जालांबाय थानो हासिगौ आरोखि। ओंखायनो नेबावनांगोन एसे।